हेलो गाइस, नै जोङो दा फिल्मनि दाबिं होनो थांदों माबायाव बेंटलाव। नोंथांमोननो दा मोनहैबा खोन्थाबावगोन। सरि लोगोफोर, नै ससे गाखोनाय लोगो लोगोनो माबा जाग्रायानो उखैलायबायनो, ओंखायनो जानायखौ खालामग्रोबाय। आरो एसे शुटिं दंखायोमोन नालाय, शुटिंबो लाखादोंमोन। गाज्रि मोननाङा, नोंथांमोननि सिगाङाव हाबखावबाय। मानो होनब्ला मोनहैनानैसो देखायगोन होनदोंमोन। दाबो नै जोङो बे शुटिंआ जोबखाबाय, बिनि उनाव थांखासिगोन डाइरेक्ट। सालायफिनबाय लोगोफोर, जों दा मोनहैथ'वाखै, मोनहैहां जाबाय आरोना। दा मोनहैबाथाय नोंथांमोननो खोन्थाबावगोन। दायो नोंथांमोना नायलांबाय थादो, सिनारिया माबायदि, लामाफोराव बेंटल लामाया माबायदि नायलांबाय थादो। जों एसेबावबानो मोनहैसिगोन, मोनहैबाथाय आङो खोन्थाबावगोन नोंथांमोननि सिगाङाव। सरि लोगोफोर, आं नोंथांमोननो गारिनिफ्राय ओंखारनायखौ खोन्थानो हायैनि थाखाय सरि बिग्रोनाय थाबाय। जों नै दाबिंखौ दा लाफैबाय, माखासेया थांबाय, शुटिं जोब्बाय नालाय। आं डाइरेक्ट स्टुडिअ हाबफैदों आरो बेवहाय माने जोंनि मेन आर्टिस्ट दङ, आदा कृष्ण आरो लोगोसे बिस्टि सार आरो लोगोसे सन्जिब आदा, मिउजिक मास्टार। सर्ट मुभियाव एवार्ड मोनखानाय, बेंटलनिनो आरो बियो, चिरांनि सेरफांगुरि गामिनि आरोना। नोंथांमोना नायलांदो, दाबिंखौ जागायगासिनो दङ। आं दहाय जे खोन्थानो हायैनि थाखाय निमाहा बिग्रोबाय। दायो नायलांदो, नै हामिंखौ माबायदि होगोन होननानै माने टेस्टिं नायगासिनो आरोना। नोंथांमोना जाहाथे खोनासङो, मोजां मोनगोन नोंथांमोना खोनासंनानै नायदो। लोगोफोर, नोंथांमोना उनाव खोनासंनो मोनखागोन। मानोना आं ओरैनो सिम्पोल देखायनानै होबाय, खोनासंनानै होबाय आरो। ओमफ्राय मा होनो बेखौ, दा आं मबाइलजोंसो ओरैनो खोनासंदों नालाय, कम्पिउटारावबो माने स्टुडिअ बे माइकजोंबो माने रेकर्ड खालामाखै, जास्ट माने ओरैनो खुगाजों नायदों आरोना माबायदि जायो होननानै। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअ लाबोनाया एसेखिनियावनोसै, दोनथ'नाय जाबाय लोगोफोर, बाय।